नोंसोर माहायबो अननाय गैया नामा जोंबायदि मानसिखौ एसेबो अननाय गैया नोंनाय फेन्सनो माहायबो बे नोंसोरनियाव नामा जों गावनि मानसिफोरा हासि मोनसे थुना होबानो लाइक मोनसे थुना होबानो मा मा खालामनो हायो बिसोर माहायबो सापर्ट खालामा नामा जों गरिबखौ एसेबो नाया नामा नोंसोर माहायबो लाइक खालामा नामा ओरैनो फेसबुक सालायबाय इउटुब बनायबाय मा बनायाखै दा नोंसोरो बे मबाइलावनो जेनेबा सब बनायदों होमबाबो नोंसोर लाइक खामा शेयार खामा मानो थाखाय खामा जोंबायदि मानसिखौ मा कारनाव खामा नोंसोरो बे मबाइलानो साला जोंखौ जाना गारदों कैसे कैसे लोग रहते हैं बाय बाय टाटा गुड बाय गया गाड़ी उठा के ले जाएगा बता रहे हैं लाइक खामा जोंबायदि मानसिखौ जाना गारदों जनता माफ नहीं करेगी।